मानो बेफोरबायदि खालामखौ नोङो रामोना आंनो नोंखौसो नांगौ आङो नोंनिसो सोरनि खोथा लानानै आंखौ नोङो सन्देह खालामदों रामोना आंखौ थांनो होलायदों बिहासो नाथाय आं मानो थांनो आंनो नोंनि अनगा रावखौबो नाङा नोङो हाजारखि आंखौ थांनो होआ मानो रामोना आङो नोंनिखा नोङो आंनिखा नाङा आंनो रावखौबो आंनो नोंखौसो नांगौ नों मानो बुजिया नोंहालाय मा खब'बो जिरायनानै गाबबाय थाखो मा जाखो नोंहालाय आयै रामोनदाया आंखौ सन्देह खालामदों सोर एरना होदों बेनो आं रावजोंबो रायज्लायनानै थाङा नाथाय बियो आंखौ मानो बेफोरबायदि सन्देह खालामदों न'आव फैलानो बियो आंजोंबो रायज्लायलानो न'आव फैला गथ'आ एसेबां मोजाङै न'आव फैनो नागिरबाय दा नोंनि थाखायनो फैला जाबायना एसेबां गोबावनि उनाव फैनो नागिरदोंमोन गथ'आ नों सोरजों रायज्लायो बिहामजो सोरखौ गोसोखुमाबाय दङ मा बुंदों नोङो आयै बेफोरखौ आंलाय सोरखौ गोसोथोनो सोरजों रायज्लायनो आं रावजोंबो रायज्लायनानै थाङा रायज्लायो खोमा बाजै नोङो बेनिखायनो आदाया नोंखौ गाज्रि मोनदों साला बिहामजो एसेबां आखल गाज्रि हौवा थाखानायनि उनावबो नोङो गुबुन हौवाखौ गोसोथोग्रा लाजिया मा जाजोबखौ आजिखालिनि बिहामजोफोरा मा हौवा थाखानायनि उनावबो गथ' गथाय थाखांनायनि उनावबो मा हौवा गोसोथोबावो सेंग्रा गोसोथोबावो माबायदि आखलनि जाजोबखौ आङो रावखौबो गोसोथोआलै आयै नोंसोर आंखौ मानो सन्देह खालामबाय दङ सोर एरना होदों नोंसोरखौ रावजोंबो रायज्लायनाय रेकर्डआनो गैया आयै रामोनदायाथ' आंखौ सन्देह खालामदोंआनो नोंसोरबो आंखौ सन्देह खालामबाय आंनि फिसालाया नोंखौ जेबो दाय मोनाबा ओरैनो बेफोरबायदि खालामा आंनि फिसालाया आलु रखम मानसै नों सोरजोंबा रायज्लायमारो रामोनदाया बेनिखायनो नोंखौ रागा जोंदों नङाबाथ' बियो बेफोरबायदि खालामामोन नोंखौ आं रावजोंबो रायज्लाया रायज्लाया जागोन नोङो बाजै नों रायज्लायो मानो बेफोरबायदि खालामखौ नों आदाखौ बाजै नोंखौ आदाया एसेबां मोजां मोनोमोन टिल्लुनि एक्सबाबो टिल्लुनि खालायबाबो नोंखौ लाबोदोंमोन आदाया मुगैयालासिनो खालाय औ आं टिल्लुखौ मोजां मोनोमोन बिजुलि बेयो सैथो बिदि होननानै आंथ' टिल्लुनि खालाय नङाना देहानि सोमोन्दो लाखिबासो खालाय जागौमोन आङो मा होनदों नोङो लैथोसि बाजै जेनेबा नोङो टिल्लुनि खालाय नङा नोंसोरथ' भगबान 7 बोसोर 8 बोसोरहालागै गोसोथोनानै दङमोन होनबा देहानि सोमोन्दो थाया जागोन बिजुलि जानो हागौ नोंसोरनो देहानि सोमोन्दो लाखिदोंमोन खोमा नाथाय आं बेफोरबायदि नङा 7 बोसोर 8 बोसोर गोसोथोबानि देहानि सोमोन्दो लाखिदों बेथ' नङाना देहानि सोमोन्दो लाखिबाल' गोसोथोनाय जायो नामा आं जुदि थगायदोंबा नों टिल्लुनियावनो सों औ आं टिल्लुखौ जोबोद मोजां मोनोमोन नाथाय जोंनि गेजेराव बेफोरबायदि जेबो गाज्रि जालायाखैमोन मिथिबाय आजिखालि रावखौबो फोथायनो हायालै लैथोसि बाजै आजिखालि बयबो बेफोरबायदि गोजा आंखौ गुबुनजों रुजुनाङा बिजुलि जानो हागौ नोंनो बेफोरबायदि खोमा आं नङा खालाय नङा माइबासो दे नोङो फोथायनो हाया नोङो आंनि आलु रखम फिसालाखौबो नोंनो फिस्लाय गोसोथोदोंमोन ना बिहामजो दा आरो नै गुबुनजोंसो गोसोथोलायबावोनो आंनि फिसालाया ओरैनो सन्देह खालामा नोंखौ दाय मोनखादों बियो मायबा नङा मायबा मोनसे नोंसोरो मानो बेफोरबायदि आंखौ मानो एसेबां सन्देह खालामो आंखौ मानो एसेबां गाज्रि सानो नोंसोरो आंखौ मानो एसेबां गाज्रि सानो नोंसोरो आं रावबो हौवाखौबो रावबो सेंग्राखौबो मोजां मोनथाराखै रायज्लायनोबो थाङाखै आङो रायज्लायाखैसो जागोन नोङो बिहामजो ओंखारलां आंनि न'निफ्राय मा होनदों नों आयै आं ओंखारलांनांगौ ओंखारलाङा आं बे न'आ आंनिबो ओंखारलां आंनि फिसालानि जिउखौ धंस'सो खालामनो फैदों नोङो जायजों गोसोथोबाय दङ बेजोंनो थांदो नोङो जोंनि न'आव थाबाय थानांला ओंखारलां ओरैनोबाबो रामोनदाया नोंखौ सैखाला नांखालानो नोंखौ धै नाङा दे आङो मेसेज हरग्रोनो नागिरदोंमोन नाङा दे अबावबा फटनो सोरबा नुना होबा माने लैथोसिया बुंना दोनखादोंमोन ना आं हरागौ माने नोङो हरग्रोनाङा होननानै मायबा नङा मायबा मोनसेबाबो प्रब्लेम जादों बिनिया नङाबाथ' आंखौ एसेबां अख्रा खालामबाय दंमोन आंजों फैनो मायबा प्रब्लेम जामारदों दे बिनिया गावनो हरगोन दे बियो नङाबाथ' आंखौ बेफोरबायदि खालामाना बियो ना रामोनदा गुमैया न'आव फैदों बिदिबो जानो हानाय दे बिदिनोथ' खोमा जेनेबा मेसेज हरनो चान्स मोनाखै खोमा बिदिबो जानो हागौ दे बिदियानो मार जानो हागौ नङाबाथ'
आंजों फैनो नागिरनाय मानसिया बोरै बेफोरबायदि मेसेज हरालासिनो थानो दे। बे रामोनदा गुमैयानो फैदों खोमा। रामोनदा गुमैखौ गिनाङालै लैथोसि नोङो। गोख्रै नोङो आंनो मेसेज हर, आं लाबोनोसै नोंखौ। ओरैनोबाबोथ' रामोनदा गुमैया नोंखौ सैखालायानोबा। बुनोसो थिनोबा ना बुबायसो दङलै लैथोसिखौ रामोनदाया, फैनानै बुवाखैथ'। र' दिनै सानसेखिनिखौ नेथारसै आं। गाबोन फुं जाथोसै। मा थिग गाबोन आंनो बियो हरनोबो हानाय। गाबोन फुङावनो आंजों फैनो गोनांमोन ना। औ दिनै सानसेखिनिखौ आं जेनथेन नेनोसै। मायबा नङा मायबा मोनसेबाबो प्रब्लेम जाथारदों बे लैथोसिनिया। नङाबा हरालासिनो थायाथ' आंनो। आरो फैनो होसो होनदों। फैनो होनानैबोथ' फैनो हायाना। एसे चान्सबो मोननांगोन। एसे धैर्य हम नों थिल्लु, धैर्य हम। जिखिजाया दिनैनि दिनखौ थांनो होथारदो नोङो। आंलाय मेसेज हरहां जाथारदोंमोनानो दे। जेनथेनसो कन्ट्रल खालामना थादों। जेनेबा माबा मोनसे प्रब्लेमबोथ' जानो हानाय ना लैथोसिनिया। थेवब्लाबो दिनै सानसेखिनिखौ नेथारनानै आं नेला दे। गाबोन खिन्थु आं सिगां हरनोसै। गाबोन जुदि बियो आंनो हराबा मेसेज, आंनो हरग्रोगोन। जि जाय जाबाय थाथों। आंखौ मानो साया नोंसोरो? आंहा मा गोरोन्थि दं? मा गोरोन्थि मावनायनि आंखौ नोंसोर एसेबो मोजां मोना? थेवब्लाबो रामोनदा, नोंखौ बेफोरबायदि सानाखैमोन आङो। नोंदि आंखौ बेफोरबायदि खालामगोन मालाबाबो सानाखैमोन आङो। नोंनि बिमा आरो बिनानावा आंखौ गाज्रि मोनबाबो, सन्देह खालामबाबो नोंथ' खालामनाङामोन ना। आंखौ दिनै न'निफ्राय होखारहरबाय रामोनदा, आं मा खालामनांगौ? बिथिंजाय नोङो आङो फन खालामबाबो रिसिभ खालामा, मेसेज हरबाबो रिप्लायबो हरा। मा खालामनो आङो? होखारबाय आंखौ नोंसा आइया। आं दा मा खालामनो? सोरजों रायज्लायनाय नुखो आंखौ नोङो? सोर एरना होदों नोंसोरनो आं रायज्लायो होननानै? आं दा मा खालामनो? रामोनदानो मेसेज हरनि र'। नोंसा आइया आंखौ होखारदों होननानै, नोंसा आइया आरो बिजुनिया होखारदों होननानै। मा होनो बियो? फन हरबाबो रिसिभ खालामा, मेसेज हरना दोननि र'। आं मानो थांनो दे रामोनदा? आं नोंजों हाबा जादों। आं नोंनि हिनजाव। आं नोंखौ नागारना मानो थांनो? मानो होखारनांगौ बे न'आ? आंनिबो मोन्थाय दङ। मानोना आं नोंनि हिनजाव, आं नोंजों हाबा जादों। लैथोस्रिया भइस रेकर्ड हरदों। मानो हरदों बियो? मानो आंनि सिगाङाव मोजां जाफ्लाना दिन्थिबाय दङ बियो? रामोनदा, थारैनो नों आंखौ गाज्रि मोनमारदों न'? मानो गाज्रि मोनदों? आंहा जेबो दायानो गैया। आं रावजोंबो रायज्लायाबो गोसथोआबो। नाथाय नोंसोर आंखौ मानो सन्देह खालामबाय दङ? नोंसा आइमोनाबो आंखौ सन्देह खालामदों, आंखौ होखारलायदों। रामोनदा, आं मा खालामनांगौ? आंखौ न'निफ्राय होखारहरदों रामोनदा नोंसा आइया। आं मा नोंनिबा थांनांगौ नामा? मानो जेबो बुङा रामोनदा? बुं। बे लैथोस्रिया मानो नाटक खालामबाय दङ? थिल्लुजों थांनो गोसो दङबा थांखानांगौ। मा गाबना दिन्थिबाय दङ? लैथोस्रि, नोंनि गोसो होनखादोंना आङो दाखालिनो। नों जेराव थांनो गोसो थांबानो जाबाय। आरो नों गावगायानो थांनो ओंखारखादों। आंनियावलाय मानो सोंबावदों? थां होनदोंना आङो। नों जेरावखि थाङा मानो थां। रामोनदा, आं फन हरनि, नों रिसिभ खालाम। मानो भइस रेकर्ड हरबाय थादों? रिसिभ खालाम। आं रिसिभ खालामा लैथोस्रि। आं बुंदोंना, नोङो थांनो लुबैखादों। जायबा सेंग्राखौ नोङो फसायखुमानानै दङ, गोसोथोखुमानानै दङ, बे सेंग्राजों नों थांनो ओंखारखादों। आं मिथिखागौ। आं रावजोंबो थांनो ओंखाराखैलै रामोनदा, मानो बुजिया? दिनै नों सायाबो आंखौ न'निफ्राय होखारहरदों। मा आं थांनांगौ नामा? बेखौल' बुं। नोंनि जिउनिफ्राय आं गोजान जानांगौ नामा? बुं। लैथोस्रि, नोंलाय थांनो ओंखारखादोंआनो माथो। थांबानो जाबाय। आं बादा होआ होनना बुंखादोंना। थां लैथोस्रि, थां। नोंनि गोसो मथे थां। आं बादा होआ। थां दे, दोनदो। हरनांला आंनो। नों मानो बुजिया रामोनदा? आंखौ मानो होखारबाय दङ? आइयाबो होखारदों। आं जोबोद दुखु मोनदों। आंखौ मानो होखारबाय थादों? लैथोस्रि, नोंलाय थांनोनो ओंखारखादों माथो। जानो हागौ आइयाबो दुखु मोननानै बुंदों। आइयालाय बुंखागोन ना। नों जुदि आंजों गोसोआनो गैयाबा, नों जुदि गुबुन हौवाजों थांनोनो ओंखारखादोंबा थांबानो जाबाय। दे दोन।
लैथोस्रि नोंलाय थिलुजों खारनो ओंखारखादों नों नाथाय मानो मिसाखौनो नाटक दिन्थिफ्लाबाय दङ नोंलाय दा मोजांसो मोनदों आं नोंखौ हगारबाय नाथाय नों ओरैनोसो गाबलाना दिन्थिबाय दङ आं मोनथिगौ मेसेजफोरखौनो रोखा रोखा नुखादों आं नोंसोरनि रायज्लायनायफोरखौ नाथाय नों मानो एक्टिं दिन्थिफ्लाबाय थादों आंनि सिगाङाव सानदोंमोन नोंजोंनो थैस' थांस' संसार जालांगोन होननानै आंनि जिउनि रानि होननानै सानना लादोंमोन नाथाय नोङो दुखु मोनदों आं दुखु बेनिखायनो आं नोंखौ हगारना होबाय आंजों जुदि नों मोजांखौनो मोनाबा आंजों जुदि गोसोआनो गैयाबा रायजो जानो आं मानो जबरदस्ति लाखिबाय थानो थां हगारबाय आं नोंखौ बारामोन नोङो आंखौ होखारमारबाय आइया होखारदों होननायावबो नों जेबो बुङाखै आंखौसो उल्था थां जेराव थाङो होननानै बुंबावो मालाबाबो सानाखैमोन आङो रामोना नोंदि आंखौ बेफोरबायदि खालामगोन होननानै नोङो गुबुननि खोथा लानानै दिनै आंखौ होखारहरबाय न'निफ्राय जागोन दे जागोन नों जुदि आंखौ एसेबो नायनो हालाबा थांगोन आङो नोंनि न'निफ्राय ओंखारलांसै आङो दिनैनो ओंखारलांगोन आङो बे न'निफ्राय नाथाय रामोना आंहा जेबो दायानो गैया थेवब्लाबो नोङो आंखौ बेफोरबायदि खालामबाय सानसे नङा सानसेबाबो नोङो आंनियाव निमाहा बिथारनांगोन रामोना उनावसो बुजिगोन नोङो आंहा जेबो दाय गैयामोन होननानै सोर पापिया एरना होमारदों नोंखौ नों आरो रामोना नों जुदि आंखौ एसेबां फोथायोमोनबा सोरबायाबा नोंखौ एरना होबानो नों लानांगौ नामा जागोन दे रामोना आं थाला दिनैनो थांगोन नोंनि न'निफ्राय ओंखारलांगोन आङो बै समाव आइया नोंजों आंखौ हाबा जानो होआखैमोन जाम्बा होननानै नंमारगौ नों जाम्बा मा रामोना गुबुननि खोथा लानानै आंखौ दिनै नोङो होखारहरबाय आंहानो खाफाल गाज्रि सिगांबो थिलुजों थगायजाबाय दा आरो नै हावाजोंबो ओंखारजाबाय एसेबां सन्देह खालामो नोंबो रामोना बै समाव आइया आंखौ लांनो फैनायावनो थांनांगौमोन आङो मानो थांदिया आङो आइनि खोथाखौ मानो लादिया दिनैसो फस्थायबाय आङो आंनि सानाखैमोन नों सानसे बेफोरबायदि जागोन होननानै फोथायदोंमोन आङो रामोना दिनै ओंखारलांनोसै आं नोंनि न'निफ्राय रामोना जागोन दे नों जुदि आंखौ एसेबां नायनो बाथारबायबा थांनोसै आङो आइमोनाबोथ' आंखौ सैखाया बिजुलियाबोथ' आंखौ नायनो हाखाया साननैसो ओरैनो मोजां जाफ्लादोंमोन नाथाय दिनै आंजों रावबो गैया आं हारसिं आयौ अनजिमा नंमारखौनो नंमाराहाय नंगौले पुर्निमा बै हिनजावखौनो आइया एसेबां अननानै दोनदोंमोन जोंहानि न'आव आं नङामोनबा आइखौ बुथारसिगौमोन भगबान इसोरनि अननायाव नों मोनफैनायखायसो न' अनजिमा रावखौबो फोथायजाया होमबा न' फोथायजायाथ' आरो पुर्निमा मा एसे गाज्रि हिनजाव बियो ओमफ्राय दा हिनजावा मा जाखो हिनजाव गैला जेलाव दोनहरबाय हामदों दे जेलाव दोनहरबाय हामदों दे साल्ला थाब हिनजावा आयौ नोंसा मादैखौ बुथारसिगौमोन आरो ना मा एसे सुरित गिनायसो मोनसोबायहाय आं खोनानानै बेनोथ' पुर्निमा थौ दिनै जोंनाव थांनि दिनै थांथ'ला दे अनजिमा गाज्रि मोननाङा मोजां सम नायनानै थांगोन आङो आयौ मानो थौना नाङा दे अनजिमा दिनै थांथ'वा आदाबो गैया न'आव आइखौबो नायनांगौ ना आदा बुस्रावा न'आव गैया गैया जानो थांदों बे आमेलानि न'आव फैयाखैयानो बिसोरा नोंसानि आयंआबो हामाखै न'आव थांगोन र' मालाबा थ' होमबा नोंनो दिनै आंबो दिनै थांथ'ला दे मालाबा थांसै नोंखौबो दिनैसो लोगो मोनबाय बेसेबा गोबावनि उनाव औहाय गावगाया बाहेरावनो थायोना दानिया बेनोथ' दा आरो थाहैयाबाबो जायाना आंनाबो फरायनायानो कमप्लिट जायाखै मालायबा नोंहासो फरायनो मोनदों आंहासो गैया औलै पुर्निमा नोंबो गोरोंथारमोन नाथाय नोंसा आयंआ बिदि जानानै फरायनो मोनासैना औलै आगोलथ' जोंहा फैसा थाखा दङमोन ओमफ्राय आइनि बेमारावनो थांजोब्बाय लोगोफोर जोंनिथिंजाय अखायानो अखा दे जावजार जावजार खोनागासिनो माने गोसायानो हाखारदों दे लोगोफोर सिथ्लायाबो दैयानो जाबाय जोंहानिया अखायानो सानफ्रोमबो हाबाय थाग्रा जाबाय हागानायानो थांला माने सानाव एसे हागायो ओमफ्राय बिदिनो 6टा 7टानिफ्राय आरो हाफिनो आरोना ओमफ्राय लाइनाबो थानो नागिरा बिदिनो थांलाय फैलाय मालाबाथ' सानसेया फैया थौ जोंहा बै दखानाव मम' जायैनि थ' होमबालाय मम'खौ जानानै आंबो थांसै गोबाव जाबाय आंनियाबो
बेलाय दाखालि आंजों सौग्रोनायासो माथो रनाय अनजिमा रनाय अबाव थांनो नागिरदों नोङो आं सकआवनो फैदोंमोन र' नोङो बै दाखालि बावै आंजों सौग्रोनाया नङामोन ना औ आंनो आं सिनायहादों नोंखौ नुनाय लोगो लोगोनो औ हादों र' आंबो हानाया थेवब्लाबो एसे माने नंगौना नङा होननानैबो कनफिउज जादों ओमफ्राय ओरैनो मोजांबा खबरफोरा दंथ'यो दे बिदिनो मोजां गाज्रि गेजेरावनो ओमफ्राय नोंनिया मोजांबा औ मोजां दे मोजाङानो जानांगोन दे ना औ दे होमबा ना जों बै दखानाव मम' जाहैनि र' दे जाहै बा बेयासो डाइरेक्ट सिनायहाखादों आंखौ नुनाय लोगो लोगोनो आंहासो नंगौना नङा होननानै कनफिउज जालायदोंमोन लोगोफोर जालालै जाला ओरैबायदि गोसा हावदोंना अखाया एकदम बार गोसाथार होफैदों आंनि न'आबो सेरजोब्बाय ओरैबायदि गोसा फैदोंना एकदम थानैनो माबाला दोनथ'लायदो लोगोफोर आं गोलै लाबोनो सानबाय हाला लोगोफोर हाला आं ससे दिन्थिनि र' ओरैबायदि बार गोसाबो फैदोंना अखा बार आयो गंग्रं गांग्रां बेसे नायनो माबा सारन्थाइ गावनानै एकदम खावब्लानो माबा खावनै जाना थागोन अबावबा माने ओरैबायदि जोंग्लाव खादोंना लोगोफोरा आं गिनानै न'आव हाबदोंमोन नै ओरैबायदि गोसा हादोंना जोंग्लाव खोदों नै लोगोफोर ओरैबायदि गोसा हादोंना माने आं हरावसो भिडिअ बानायनानै एकदम नै एसे खमायबावबायसो दानि बावै ओरैबायदि गोसा हादोंमोन नै लोगोफोर फैदों ओरैबायदि गोसा हादोंना खोमसिखाय नुवाखै